गोजोन्थों बयनिसिमबो मोनाबिलिनि गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बे बुब्लियाव आङो बेखौनो फोरमायनो सानदों, रायजो राजाफोर, रोनगोरा नार्जारी रायजो सभानि एमपि बिथाङा हारिनि थांनानै थानायनि थाखाय जोंहा सिन्था खालामनांगौ सिन्था गैला। परिबेसा बिराद मोजां जाबाय आरो मोजां सरखार जाबाय होननानै बिथांमोनहा बुंदों। नाथाय लासिंसिं दिनै माखासे 300 जनसो काजलगावआवहाय सेंग्राफोरखौ जमा जथायनायनि गेजेरजों बिथांमोना एनकारेजमेन्ट होनाय मोनसे मेल बा कनभेन्सन बिथांमोना खुंनाय जादों। बेवहाय बिथाङा बिराद साल्थाब बाथ्रा बुंदों। नाथाय जोङो दाख्लि रायजो राजाफोर दिल्लीयावहाय जेब्लानाखि पार्लामेन्टआवहाय बिथाङा मा बाथ्रा बुंबोखो जोंनि बर'नि थांनानै थानायनि थाखाय, जेबो बिथाङा बर'नि अभाब जुगनि बाथ्रा जेबो बुंनो हायाखै। जोङो नैबे दिलीप सयखियानि बाथ्रा आरो बिथांनि सानैनिबो जे बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों आरो सासेयाथ' बुंनोनो मोनबावाखिसैसो, रायजो राजाफोर माबाया मा होनो जयन्त बसुमतारिया। नाथाय दिनैहाय बे ससियेल मिडियानि गेजेराव बिथाङा बिराद मोजां जादों बेबायदि बाथ्राखौ बुंनाया लासिंसिं। दाख्लि बिथाङा नरेन्द्र मदि, बेबायदिनो अमित साहा आरो बेबायदिनो प्रमद बर' आरो बिथांमोनखौसो आसामनि CM बिथांमोनखौसो मान बावनायजोंनो टाइम पास लिरनाय रिदिं फरायनानै बियो खालामबोबाय। दिनै मा रोंगौथि लानानै बिथाङा दिनैहाय माखासे मानसिफोरखौहाय एनकारेजमेन्ट होखो, एडभाइस होखो, बे मोनसे सोंथि फैदों रायजो राजाफोर। जोंनि माखासे रायजो राजाफोरनि बियो गोरोन्थि होननानै आङो सानो। बे प्रथमनि थाखाय बिथांमोनखौ जोङो दैखोहरबाय गोरों गोरा साननानै, नाथाय बिथांमोनहा जेबो माबा गावनि गाद्दिनि अनगायै बासायनायनि मोनसे गोदै बाथ्रा बुंनायनि अनगायै बिथांमोना हारिनि आरो समाजनि जेबो मावनो हाया। बिथांमोना मोनदांदों जानो हागौ बेबायदि बाथ्राखौसो बुंनायखौ जोङो रोनगोरा नार्जारी बिथांनि बाथ्राखौ जोङो मोननो हादों। रायजो राजाफोर, बिथांमोनहा दा कमेन्टनि गेजेरजोंहाय गोबांथार मानसिफ्रा बुंनो हालायगौ नोंलाय मा रोंगौ होननानै। आंहाबो रायजो राजाफोर मोनफ्रोमबो पार्टियावहाय हाइ लेभेलसिमावहाय गासिबावबो मानसिफोर दङ। कंग्रेसावनो जा, BPFआवनो जा, UPPLआवनो जा, आङो UPPLनि एखेबारे मोनसे फुख्रिनिनो माबा गोग्रोमनानै जाबोखानाय मावबोखानाय 13 बोसोर मावबोखानाय आं रायजो राजाफोर, जायनि फलाव आङो बिथांमोनखौ मोनथिबोनानै दिनैहाय प्रमद बर' UPPLआव फैनाय लोगो लोगोनो आङो UPPLखौ नागारनानै निउट्रेलाव थाफैनाया रायजो राजाफोर आङो मिथिजोबगौ। 90% आङो UPPLनि जे प्रमद बर'नि मोननि माबाफोरखौ आङो मिथिजोबगौ। बिसिनि सिंनि मा माबायो, मा राव खालामो, मा खदम गायो मिथिजोबगौ रायजो राजाफोर। जायनि फलाव आङो दिनै बिट्रिखिनो नांनानै दिनै ससियेल मिडियायाव फैनो गोनां जानाया रायजो राजाफोर। आङो दा तालिमसो होगासिनो दङ रायजो राजाफोर। सोर बर' रायजोनि थाखाय मोजां सानग्रा लिडार दं आरो सोर बबे लामाजों बर' माखासे पिकचाराव देखायै रायजो राजाफोरखौ दिनै बुङै प्रलबन देखाय दिनैहाय आन्दाय होगासिनो दङ रायजो राजाफोर। साफा आङो साननैसोनि उनावहाय बुंगोन रायजो राजाफोर, बेखेवै सोर बबे लामाजों थांगासिनो दङ आरो मा जानो थांगासिनो दङ रायजो राजाफोर। दिनै नोंथांमोनहा नाय, रोनगोरा नार्जारी बिथांमोनहा दाख्लि दिल्लीयाव जेबो बुंनो हायाखै आरो दिनैहाय जयन्त बसुमतारी बिथांमोनहा लिरनानै गारबोदों होनदों। लिरनानै गारबोनाया बेबायदि जों जायो रायजो राजाफोर। फर एग्जाम्पल जोंनि क'क्राझार बे गभर्नमेन्ट स्कुलखौबो मोनसे इउनिभारसिटि खालामनांगौ, बेखौ नोंथांमोना खालामबा मोजां जाथारगौ, बे पइन्टजोंसो बिथांमोना थाङो। जोंनो नांथारगौ बेबायदि पइन्टजों बिथांमोना थाङा रायजो राजाफोर। जायनि फलावहाय मोनफ्रोमबो जोंनि खामानि मावनायखौ सिरियासलि सेन्ट्रेल सरकारा दिनै मा होनो स्टेट सरकारा जोंखौ मालाबाबो मोजां नोजोरजों नाया। मानो होनोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रानो गासिबो पारफेक्ट गैया। ना इंलिसावनो पारफेक्ट, ना राजनितिकआवनो पारफेक्ट। मोजां बिथांमोना लेखा फरायनांगौ, बिनिफ्राय बिथांमोना एडभाइस होनांगौ। सा साज्रां एडभाइस होनानै लाब गैया होननानै आङो सानो रायजो राजाफोर। दिनै
ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय फंनैसो आङो क्लिप लाबोनो सानदों। रोनगोरा नार्जारी बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नाय। रायजोनायावहाय दिनै काजलगावनि सिङाव थानाय फरायसाफोरखौ लानानै इयुथफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बेवहाय 300सो जोंनि इयुथफ्रा बाहागो लादों। खोब मोजां बयबो बाहागो इन्टारेक्शन खालामदों। बेवहाय गासैबो बिथिङाव आथिखालनि थासारि बर'नि बाथ्रा जोंनि रांखान्थि सोलोंथाइ बिनि सायाव गोबाङानो बाहागो लादों आरो सोंनाय फिननाय जादों आरो बे थासारिखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों जे दानि जे इयुथ बेयो मोनसे भाइब्रेन्टलि बयनिबो सिन्था सोलिगासिनो दङ गावनि हारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय जौगानायनि थाखाय बोरै मोजां जानो हायो बिनि बागै सिन्ताफ्रा सोलिगासिनो दं होननानै आङो हमनो हादों। बेवहाय मोनसेल' खोथाखौ आं बुंनो लुबैदों जे दानि इयुथआ केरियारखौ लानानै खोब कनसार्न गावनि थांनानै थानांगौनि बाथ्राखौ लानानै खोब कनसार्न आरो बेखौबो लानानै गोबां कुइसन खालामदों। बेवहाय जोंनि जे सुबिदा असुबिदा जे एडभान्टेजफोर दङ बेफोरनि सायाव बयबो सरसा खालामदों। बेवहाय आं गभर्नमेन्टनिफ्राय मा मा सुबिदा दङ बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों आरो इन्डिभिजुवेलि एम्पावार्ड बोरै जों जानो हायो। इन्डिभिजुवेलि एम्पावार्ड जाबासो ना नोङो जिखिनि एडभान्टेज थाया मानो सरकारि जा बेसरकारियानो जा बेवहाय नोङो देरहासार जानो हानायनि खाबुआ थायो। गतिके मेनलि मेसेजखौ आं बेखौनो होदों जे जोङो बर' जाथि हिसाबै थांनानै थानायनि सिन्ताफ्राथ' दंखासैयानो जे जोंनि बे मोनसे सिद्धान्त जोंनि राव हारिमु थुनलाइ बेखौ लानानै जों दावगालांनांगौ बे जोंनि सिद्धान्त। जोंनि बर' रावा भारतनि मोनसे सरकारि राव हिसाबै दिनै गनायथि मोनबाय। गतिके रावखौ लानानै जों सिन्ता खालामनांगौ जेबो गैया। हारि थैनाय थांनायखौ लानानै जोङो बेवहाय गिनांगौ जेबो गैया। दा जोङो दानि मुलुगनां जे मोनसे अबस्था दाथ' डिजिटेलाइजेसन मोनसे जुग डिजिटेल मोनसे जुग जाबाय। बेवहाय जों जाथि हिसाबै थांनानै थानांगौनि थाखाय जोंनि जि सिन्ता बेखौ लांनांगौब्ला जों इन्डिभिजुवेलि एम्पावार्ड जानांसिगोन। दा मोनसे समाव जों आन्दलनबो खालामबोबाय गोबां जों खहाबो खालामबोबाय खिन्थु आथिखालाव दा आन्दलन गैला। दा गोजोन थासारि फैबाय सरकाराबो स्टेबल जाबाय। दिनै भारत सरकार आसाम सरकार दिनै बिटिसि सरकार जयैनो खामानि मावगासिनो दङ। बेवहाय दिनैहाय जोंनि इयुथफोरनि जि मोनसे जि सम बे समखौ जों खुनु मोनसे गोनो गोथो गैयालासिनो जे लस खालामालासिनो जे थि समाव जाहाथे थि सिद्धान्त लानानै बे इयुथखौ जाहाथे जों मोजां डाइरेक्सन होनो हायो मोजां डाइरेक्सनाव जों थांनो हायो बिनि थाखाय जों ज' सिन्ता खालामलायनांगौ दङ। ओंखायनो दिनै बिटिसि सरकार आसाम सरकार भारत सरकाराबो इयुथफोरनि थाखाय गोबां माखासे आसनि लादों। बे आसनिफोरखौ जों बोरैहाय सहैहोनो जोंनि इयुथफोरखौ बिनि बागै जों दिनै सरसा खालामदों आरो खोब मोजां जादों आरो गोबां बिथिङाव सावरायनांगौ दङ। बे खोब खम समावहाय बेखौ सावरायजोबनो हाया। गतिके आं आसा थिदों दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों जे इयुथफ्रा एसेबाबो लाब जागोन। ट्रेन्डखौनो जों दा सोलायनांगौ दं इयुथफोरनि गेजेराव।